미안해. 아, 뭐 미팅이 무슨 이동물 잠깐 주세요. भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै मोनसे टपिकनि सायाव सावरायनो होनना फैदों। बे टपिकआनो जाहैबाय जोंहा सेन्ट्रेल बाथौ गौथुमनि गायसनगिरि एबा आफादगिरि बिथां रुपनाथ बसुमतारीया दिनै रुंसारि जालांबाय। बेनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनोसै। जोंहा गेदेरमा रुपनाथ बसुमतारी बिथांनि रुंसारिनि मुङै जोंहा बाथौ हारिफ्रा फुङावनो गासिबो बिथांनि मुंख्लंनि मुङाव बिबार बावनायजों लोगोसे फिरफिला बिर होबाय। जोंनि बर' रायजो राजाफ्राथ' गोबाङानो नुखाबाय एबा खोनाखाबाय जानांगौ, अब्लाबो आं आरोबाव भिडिअ लाबोनानै बेखौनो फोरमायनो सानोदि जोंनि बर' रायजो राजा आइ आफा गासिबो बिथां गेदेरमा रुपनाथ बसुमतारी नि रुंसारिनि मुङै गासिबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जाहाथे बिथाङा सोरगोआव थांनानै आलो गोजोनै मोजाङै थाहैनो हायो, जाहाथे बिनि थाखाय जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना गासिबो दसेब्लाबो 1 मिनिट मेगन बिसिबनानै बिथांनि मुङै जाहाथे प्रार्थना खालामनांगौ। आंनिफ्राय बेखिनिखौनो बुंबाय। आरो लोगोसेनो आङो धेमाजि डिस्ट्रिक्टनि गुगामुख दख'रानि सिङाव थानाय जयपुर गामिनि बाथौनिफ्राय फिरफिला बिर होनायखौबो जाहाथे आं नोंसोरनो देखायबाय बे भिडिअजोंनो, जाहाथे नोंथांमोना नायलांबानो जाबाय। थ' बिदिबा भिडिअखौ नायलांनोसै।